लाइन हामबाय जतन मीडिया फ्रेंड्स ताई जत खाजाने तिप्रासा दाखुंथाय दङ दिनै सालमानि 12 तारिख 12 जुन दिनै सालाव कायसा तिप्रामो थायां खुमलुं कोअर्डिनेशन बे कायसा नुवा जिजाक बान्दा दंमानि दिनै पोस्टपोन खालायदो जाखा वातै लाइ फाइमानि बागै ताई सिनि बरक बासा फाइ सफाय जानो बागै आ बान्दानो जों दिनैसो जरति खालामबाय जाखा ताई बुसकां फादार वो सोंवान सुं लायनाय आ कमिटिनि कोअर्डिनेशन कमिटिनि बिसिति ताई वैसा सोंआबनो खालायजाकनाय आसन जतन हामबाय